गोबोरखि हासारखौसो होबासै आरो इउरियासो लाबोनांगौमोनलै खोथिया थाब थाब जौनायनि लेट जाबायना जोंना नङाबा हास्लाबहैनाय नङालै नङाबा दानि मानसिफ्रा गायथेजोबथारलायगोन मोनथिबायना थांनाय बोसोरावबा आयै बिराद मोजां रिकुवेस्ट खालामलायना आथिं हमथालायनानैसो लामा दोनोलै बिसोरो है इउरियाखौनो होयो नामालै जौद्रायबा मा खालामनांगौब्रा इसिबां गोबोरखिखौ होनोसैलै नेचारेल जानायनि नेचारेल बिब्दि होननानै थांनानै महारानि मानैखौ बुजायनो हागोनलै नोङो हो महारानि सानैखौ बुजायनो हागोन आंथ' बिराद जारलासो मोनबायलै मोनथिबायना जेबो बुजायनो हाया एख' बुजायनो हाला मोनथिबायना आयौ माबा मोनसे बुंनो थांबाथाय आं फंसे बुंबाथाय बे 10 बारसो बुंखायो फाग्लासो जासिगोन थै बेफोरखौनो टेनसन खालामबाय थायो नामाब्रा नोंथां इसेबां टेनसन खालामनानै मोनथिबायना सानजाजा लासै लासैनो जालांबाय थागोन ना बहाथो बोजोंनिथो खनसेनोलाय मार्बलनि ताजमहल लुलाबायनो हानांगौब्रा बिसिनि खोथाखौलाय लानानै उदैयासो किउ गाबजोबायलै माथो मा जाबावनोलै थौदोलै बै आलियावनो दसे जिरायनोसै नामा आयै दाखालिबो हास्लाब लाङासै बिराद जाला मोनबायलै आङो हाग्रायाबो मासे रज'बाय थायोब्रा दिनैनो फुगोन गाबोन रज'यो जारलासो मोनबायलै आङो हाग्रा थैनाय मुलिखौनो ज्राव होगारसै नामालै फाग्लानो खोथियासो थैलाजोबा मा जानांगौ जाखो उनाव जानाय नङा नोंजों आंहा बैथिं खनाथिं सेन सानानै दोनदों ओरैनोबा बायनानै जानो हालाय ना बेदर मोनथिबायना एसे मोनजागोन खोमा मुलि नांनानै थैनाय नाखौ जाया माथोलै आङो बेवहायसो जिरायफैबायलै दा खिलामाफ्रावसो लेवारफोर हाबाबानो जाबायलै खोथिया फोनो फैनायानो बेवहायसो जिरायगासिनो आरो नोंसोर हो खोथिया फोनो फैनायानो बेवहायसो जिरायगासिनो अलसियाफोर बेफोरबायदिजों मा जानांगौ ओंखाम उखैबायमोनलै बिमा मोनथिबायना मोनथिं बिमा ओंखाम उखैया जारलालै उदैयानो बोरैबा गेगो गाखाव मोनजोब्बाय ओंखामालाय लाबोगोन लाबाखैब्रा माथो मानसि गोजासो फैयोलै नोंसोर सानैखौलाय मा होनबावनो सानैजों ज' मावफ्लानानै बेफोरबायदि खालामगासिनो ना नोंसोरो नाम्बार 1 अलसिया आबादारिफोर बेफोरबायदिजोंलाय मा जाबावनो खोथियाफोरखौनो थाबखौनो फोआ ओमफ्राय उनावलाय सोर फाग्ला फाग्लियालाय नोंसोर लामा दोनबाय थानांगौ जाखो लासिंसिंनो थांनाय बोसोरावबो खमनो नांलाय खमलाय जायाखै बेफोरबायदि नांलाय खमलाय बोसोरफ्रोमबो खालामबाय थानो मोजां मोनथारसै नामा मालायनि खोथा खोनासंबाय थानो मानो खोथाखौनो खोनासंनो रोंला नोंसोरो मानो सोलोंनो रोंला बेफोरबायदिजों बोरै जाबाय थानांगौ जाखो दाखालिबो होखाथारबाय आङो बोरमा फाननायनि फैसाखौ हनै बाहायथ'नाङा होननानै फिसालानो स्कुल फिस हरनांगौ होननानै दाना हनै जाबाय जा जानानै बाहायजोबनानै लानानै बेदर जायै दाना फिसालानो स्कुल फिस होनो फैसायानो गैला फिसालायासो गोन्दो रायजाबायनो हनै स्कुलाव थाङै सिगाङाव गसंलायलांदोंनो हनै नोंसोरना फैनानै गाबफैदों न'आव मोनथिबायना बिसि फिसाखौ मारै फिसिनांगौ बेखौ गोसोआव गैला नोंसोरो खर'फ्रा गैला आयै सना लक्ष्मि मोनथिं बिमा मा ओंख्रि लाबोदोंलै ओंखामखौ जागोनसैलै खर'आनो खामानि होथाराखै जोंना नङा होनब्ला औलै खामानि होथारासै खर'आनो नोंसोर बायनानै दोनखानाय माबा ओंख्रि बिराद दंदेखाय जेबो ओंख्रि लाबोआखै आं मोनथिबायना ओंखाम लाबोदों दै लाबोदों बानलु बाथोन देनानै लाबोदों आङो बेखौनो जा हाबाब बिसिनिल' थारजोंलाय माब्रै जानो हानांगौ जाखोब्रा हाया नोंसोरनि खामानिसै आरो मोनथिबायना खोथियाफ्रा थाब फोखाहै थांनाय बोसोरनि बायदि नांलायनो गोसो गैया आङो ओरैनो मानसिफ्रा दाना एखेबारे गायथेनोल' नागिरथारो नुबायना बेरे फुंजानि थाखोसो रायज्लायबाय थाखो मोनसे आयौ खर'आनो थान्दा थालालै आंना है फाग्ला बेफोरखौ दोनथ'लै ओंखामखौथ' नोंसो लांनानै हैगासिनोलै आंनो मिथिबायना ओमफ्राय गोमोस्राया मोजां दंना माब्रै दंलै बेथ' दाखालिनिफ्राय न'आव फैयाखैलै मिथिबायना फाग्ला नोङो आवलायाखैथ' मा होनो माथो थिगब्रा नोंनाबो आखला बांद्राय थिग नङाना माबा मोनसे जानांगौबा खोथाया गाज्रि दंलै नोमफा खर' लेथ्रा दासानोलै बिगुर आयौ खुगायानो माबायदि जालांथारगोनलै रायजोफोर नुबायना सिगाङावबा गोदै मिस्टि बिदैसोमोन दाथ' बाबा सयथिबो ओरैबादि गोखा जालांबायना सयथिबो नारजियानो हाला
जोंसार नों माहाय दङ मा खालामगासिनो आंनि फनखौथ' खनसेखौथ' थिखोनो हायोना नोङो आं माबायदि हालोदाव दङ खनसेथ' खबर लानो हायोना नोङो आंखौ खनसेथ' खबर लानानै जोंना फिसाज्लाया माबोरै दङ बेखौथ' खबर लानो हायोना हाय दुखुथिया खाफाल आं मा खालामबावनो हे इसोर आंनो लामा दिन्थिहरदो नोङो आंनो लामा दिन्थिहरदो बिउटि माथो गाबलाबाय थागोन नोंलाय जाम्बि जाम्बिनो हाबाहाय नों मा मोनाखै माहाय थांदों माबा आयं दाखालि अन्थाइ बुरायनायनि फैसाखौ लायनो थांदों आइमोना दिनै मोनोनो बेखौनो लायनो थांदों मानो दुखु मोना जानो आङो जेराव आंनि फिसाया जेबो खबरखौनो लाया आंखौ नुबाय माहाय दङ बेखौबो आं मिथिया आरो गावथ' नायफैया खबर लाहरबाबो गोजोनखौ मोनहाङो नाथाय खबरखौबो लाहरा नोंनो बुंलाय आयं आं मा खालामबावनो आयं दा आङो बिराद गेदेर गोरोन्थि मावबाय नामा आयं नै जाम्बिलाय मानो बेफोरबायदि सानबाय थानांगौ जाखो बेफोरबायदि साननाङाहाय बेफोरबायदि सानबाय थायोबा बांसिन गाज्रि जायो मोनथिबायना आयं बेफोरबायदि सानथारनाङा जाय फैनो गोसो गैया बेखौ मालाबाबो नोङो बुद्रुनानै लाबोनो हाया आरो जाय नोंजों थाफानो गोसो गैया बेखौ नोङो माब्लाबाबो नोङो हमथानानै लाखिनानै गावनि खाथियाव दोननो हाया बेखौ खोथाखौ गोसोआव लाखि नों आयं होनब्लाबो आयं मा खालामनो आंखौथ' नायनो बाबाय आंखौथ' सैला गावनि थैजों सोमोन्दो थानाय फिसालाखौथ' नायफैनांगौना बियो नै आयं मानो बेफोरबायदि सानबाय थादों नोंलाय बेफोरबायदि सानबाय थाथारनाङाहाय आजिखालि जुगानो बेफोरबायदिनोसै जोंनि गोदोनि जुगा गैलाना आजिखालि सोमोन्दोआ थैजों नङा गावनि गोसोजोंसो खालामनांगौ जायो मोनथिबायना आयं आरो बेफोरबायदि जाय सुबुङा गावनि सोमोन्दोखौ बेफोरबायदि बावगारलाङो बेफोरबायदिया थैजों सोमोन्दोखौबो बावगारलांखायो मोनथिबायना ओंखायनो नोङो बांद्राय जिंगासिनाङा नै आयं मोनसे खोथाखौ गोसोआव लाखि जाय सुबुङा नोंजों सोमोन्दो लाखिनो गोसो दङ बे माब्लाबाबो नोंखौ दुखु खस्थ' होनाय नङा मोनथिबायना आरो गावनो फैनानै सोमोन्दोखौ लाखिफैगोन सोमोन्दोखौ बेफोरबायदि गाबै लेंहरै लाखिनाय जाया मोनथिबायना आयं आरो जानो हागौ जों साराबो बेफोरबायदिनो बिजि दं खोमा खोनाबायना आयं ओंखायनो जिंगासिनाङा दे मानोलाय गाबबाय थाखो बिउटि मानो गाबबाय थाखो गाबनांलाहाय फाग्लि आं नोंखौसो नायनो फैदों फुजा बै समाव नोङो आंखौ हेफाजाब होनायनि थाखाय आं नोंनो मा रोखोमै माबायदि साबायखर बावनो आं गावखौनो साननोनो मोनला फुजा आयौ फाग्लि मानो साबायखर बावलायलायनांगौ जाखो नों मोजाङै थायोबानो जायोना जेबो नङाहाय मा लोगोजों लोगो हेफाजाबखौथ' होलायखानांगोन हा नङा होमबा आयं औ बेखौनोथ' होनबाय आङो दहायनिफ्रायनो होनगासिनो आङो ओमफ्राय बेखौनो माबा मानसिया गोसोखौनो बोरैबा मोननानै दङ हनै फुजा आङो नोंनि फैसाखौ लासैनो हरफिनगोन लासैनो हरफिनबानो जागोन ना आयौ मानो फैसा होनबाय थादों नोंलाय आं मिथिगौ फुजा नों खिन्थायाबाबो आं मिथिगौ बिमानि मोना आंनो गासैबो खोथाखौनो खोन्थाजोबदों आयौ
नै फिसाया माबा मोनसे माबानानै खबरखौनो लाहरा नालाय गोसोआ बायजाबनानै दङ बेखौनो एसे बुजायदोंमोन आङो आयौ बाला ओंखायनो हाबा जानोनो गिखायो आङो दाना बेफोरबायदि नुजोबग्राखायनो आयौ हाबा जानांगौआबो खम गोरलै नङाहाय बालि गरिबखायनो हाबा जानोनो टेनसनसो जाग्रा जाबायहाय आंथ' माबायदि न'खराव हाबा मोनहैगोनथाय बालि मालाबाथ' साननानै खर'आनो गुदुंसो जाखायो आंनाबो माबा न'खराव माबायदियाव मोनहैगोन होननानै माबायदि फिसाइखौ मोनगोन जौ फाग्लाखौ मोनगोन ना मोजांखौ मोनगोन होननानै ओमफ्राय मालाबाथ' ओरैबायदि मोनोना आङो मिथिबायना सासेल' फिसाज्ला थानायखौ मोनहैबाथाय मोजां जाखाबाय आरोना नङाबाथ' आयौ सानै साथामखौ लोगो मोनहैबाथाय आरो बेयावबो जारलासो दंबावो बिसावसालिखौबा माबायदिखौ मोनगोनथाय आयौ माथारखौल' मोनथोंसै मालाय माल बुस्थुफोर लाबोबाथाय लासिंसिं जाखागोनहाय आयौ बेफोरखौबो साननानै मालाबा खर'खौनो गुदुंसो मोनखायो आङो मिथिबायना आयौ मालायफ्राथ' जा न'सुंसेनि मानसिफ्रा खोनासंहरफैगोन बे आंखौ ओमफ्राय गरिबनि फिसा माल बुस्थु लाबोनो हायाखै होननानै होनबालाय नोंस्राबो माखौ टेनसन खालामबाय थायो